खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2020 बिस्थिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानि बारसला गोरिया फोथार गामिनि 6 सुबुंफ्रा बरसला दैमायाव ना सारनो थांदोंमोन। ना सारनो थांनायावनो गासै 3 सुबुंफ्रा दैयाव गबनानै थैनांगौ जाबाय आरो बिसोर 3 सुबुंफोरनि मुङानो जाहैबाय लोखि बर', पानिराम बर' आरो महेन्द्र बर'। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बेबायदि जाथाया जोंनि बे बर'फोरनि गेजेराव बे बोसोराव बांसिनै जादों। दैयाव गबनानै थैनाय मानसिफ्रा बांसिन जादों बे बोसोराव। आरो लोगोसे बलिउडनि मुंदांखा एक्टर बिथां परेश रावलखौ दिनै नेशनेल स्कुल अफ ड्रामानि गाहाय मासिगिरि महरै थिसननाय जाबाय। गुबुन फारसेथिं दिनै गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया फिसारि सेक्टरनि फालांगिखौ बांहोनो थाखाय 2050 कौटि रांनि प्रधान मन्त्रि मत्स्य सम्पदा योजना बिथांखि बेखेवदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैया बुधबारनिफ्राय आमेरिका हादरा चाइनानि रिसार्च खालामग्रा फरायसाफोरनि भिजाखौ नेवसिदों। जोबोर मोजां खौरां। आंनि बायदिबाथ' चाइना हादोरनि मानसिफोरखौ गासैबो हादोरावनो हाबनो होनाङा, अब्लासो बुजिगोन बिसोर हा सिख'ग्राफोरा। लोगोसे प्रमिला नार्जारी बिथांखौ जायबा दुथांफोरा खास्रि बिस्रि सिखा खुख्रिजों बुथारदोंमोन, बैसोर दुथांफोरखौ दासिमबो क'क्राझार पुलिसा एरेस्ट खालामनो हायाखै। 24 घन्टा बारलांबाय, नाथाय क'क्राझार पुलिसा मा खालामगासिनो दं बेखौ जों जेबो मिथिया। नाथाय दायनिगिरिया थाबैनो हमजानांगौ आरो आयेननि बायदि साजा मोननांगौ, नङाब्ला इउपि पुलिसनि बायदि खायदा बोराय बाहायनांगौ। इउपि पुलिसा बिदि जिनाहारि खालामग्राफोरखौ डाइरेक्ट गावथारखायो, नङा होमबा लोगोफोर? दाखालि बावैसो मास मोननै सिगांसो जादों बेबायदि जाथाया उत्तर प्रदेशआव। दा बेखायनो जोंनि बे आसामावबो बेबायदि खायदा बोरायखौ बाहायनांगोन, अब्लासो जोंनि बे आसामावबो जिनाहारि आरो बुथारनाय केसा खमायगोन। जेब्ला बेबायदि जाथाय खालामो अब्ला जोंनि बे आसामनि माखासे दुथां मानसिफ्रा थोर थोर गिनानै बेफोरबायदि खामानिखौ गारनो गोनां जागोन। दा बेनिखायनो आं बुंदों इउपि पुलिसनि बायदि खायदा बोराय बाहायनांगोन। गुबुन खौराङा जाबाय नरेन्द्र मदिया गावनि हान्जानि मानसिफोरखौ मदद खालामनायावनो जोंनि हादोरनि GDPआ डाउन जालांबाय आरो जोंनि हादोरनि गासै 30,000 कौटिनिबो बांसिन सुबुंफ्रा साख्रि गोमानांगौ जाबाय होननानै राहुल गान्धीया बुंदों। BA पास, MA पास आरो MBBS फरायनाय मानसिफोरा सुबुंफोरा मैगं थाइगं फालांगिरि खालामगासिनो दङ बा खालामनांगौ जादों। दा बेनिखायनो बिथां राहुल गान्धीया बुंदों जोंनि बे हादोराव इडुकेसननि जेबो गोनांथि गैया होननानै। माने जोंनि बे हादोराव इडुकेसना जुदि गोनांथि दंब्ला अब्ला MA पास, MBBS पास, डक्टर बायदिसिना सुबुंफोरा ओरैनो बेकारै दंगासिनो दङ। जोंनि बे हादोरनि मानसिफ्रा बुङो इडुकेसना गोनांथि, नाथाय इडुकेसन लाखांनायनि उनाव जेबो साख्रि मोना, ओरैनो बेकार बिमा बिफानि सायाव जाबाय था, मैगं थाइगं फाननानै जा, हाजिरा माव, बेबायदि जागासिनो दङ MBBS पास, डक्टर पास बायदिसिना मानसिफ्रा। दा बेनिखायनो बिथां राहुल गान्धीया बेफोरखौ साननानै बे खोथाखौ बुंदों होननानै ITआ फोरमायदों। IT माने इन्डिया टुडे। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 95,735 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आरो लोगोसे दिनै क'क्राझार जिल्लायाव 2 कर'ना भाइरास जानानै थैबावबाय। क'क्राझारावबो गोबां कर'ना भाइरास जागासिनो दङ आरो क'क्राझारावबो गोबां थैगासिनो दं। बर' थैलाय, बाङालि थैलाय, हारसा थैलाय थैगासिनो दङ। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय कंगना रानौत आरो उद्धव ठाकरेनिफ्राय। महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार उद्धव ठाकरेआ दासो गिनाय मोन्दों होननानै माखासे लिडारफ्रा बुंदों। माने माखासे गेदेर गोलावफोरजों बिथाङा सिगिजादों बा बखिजादों बे सासे एक्ट्रेसजों मानो बेबायदि नांबाय थानो लागा होननानै। नाथाय दासिमबो कंगना रानौत आरो उद्धव ठाकरेनि सोंखारिलायनाय बा ससियेल मिडियानि दावहाया जोबनानै थाङाखै। गोदान जागासिनो दङ, जोबनो थाङाखै। आरोबाव गोदान आपडेट फैब्लाथाय नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला शेयार खालाम आंनि बे भिडिअखौ नोंथांनि लोगोनो। बाय बाय।